दिनै जोंहा एपिसि नि मोनसे रेजिस्ट्रेसन जाबाय बेखौ जोङो चिफ सारखौ लानानै जोङो डिस्ट्रिबिउट खालामना होदों एपिसि रेजिस्ट्रेसन दा एपिसि बनायनो थांनायाव जोंहा गोबांखिनि सम नांगौ जायो आरो गोबां थाखा फैसा खरसा जायो आं हामबाय होनदों बिटिसि सरकारखौ जाहाथे जोंनोहाय बे जितु एपिसि रेजिस्ट्रेसन बनायनायावहाय बिथांमोना जों अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय जों धन्यबाद खालामदों आरो लोगोसे आं सानदों जे बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना आबादजों लोगो नांनानै गोबां रांखान्थिनि मुलाम्फा मोनगोन होनना आसा खालामदों जेरै जोंहा मोनसे उदालगुरि एग्र' प्रडिउसार कम्पानि दङ जोंहा बेवहाय जों गोबां गभर्नमेन्टजों टाइप जायफ्रा अट'नमास काउन्सिलफोर दङ बिथांमोनजों टाइप खालामनानै जों गोबां अनसुंथाइखौ मोननो हादों थिग बेबायदिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय जाखिनि इउ पि पि एलनि आन्दाराव जेसेबांखिनि माने फार्मार प्रडिउसार दाफुंजाबाय बिथांमोना गावबा गाव खामानिखौ मार्केटिं बेलायाव गुवारै लांनानै जाहाथे खामानि मावगोन आरो बेनि गेजेरावहाय जेसेबांखिनि आबादारिफोर दङ बिथांमोना न'खर जौगाथायखौ निसय मोनगोन सिगाङाव जों आबादारि होनोब्ला जोंखौ मोसौ गुवाल बा गामसा गाराखौ जों आबादारि बुङोमोन दायो मोनसे बेराफारसेथिं नायनो थाङोब्ला जोङो मोनसे कम्पानिनि सासे मालिक जाबाय होननानै गावबा गाव लानांगोन आरो लोगोसे जोंनि मानसिफोरा खामानि मावनांगोन होनब्ला जोंनि आथिं सायाव जों गसंनो हागोन होननानै जों सानो आरो जोंनि स्टुडेन्ट फरायसा जितु गथ' गथायफोरखौ जों मोजां स्कुल कलेजाव जों फरायहोनो हागोन होननानै आं मिजिंथियो मिडियानिसिम आङो साबायखर बावग्रोबाय नोंथांमोना जोंनो दिनै हेफाजाब होदों दा दिनै जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै जोंनियावहा सार्टिफिकेट जानो फैदों थांनाय 6-7 मासनि सिगां जोङो एपिसि दानो थाखाय जुजा खालामदोंमोन रायजो मोनफ्रोमबो भिसिडिसिआव थांनानै जों अर्गानाइज खालामनानै दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासै 30टा रेजिस्टार्ड जाबाय आरो बिथांमोना दिनै खामानि मावनो थाखाय आवगायलांगासिनो आरो बिथांमोनखौ जों पर्यायक्रमै जोङो माबादि मावनांगौ जों बेखौ माने फोरोंलांनायनि थाखाय जों बेबस्था लागोन जों बे फार्मारसिनिफ्राय जों मोनसे उदालगुरि फार्मारसिनिफ्राय जों मोनसे इन्टारनेल मोनसे डिसिसन लानानै दोनबाय थादों हारसिं जोङो दिनै अनारेबल चिफ सारनिसिम मोनसे बिराद गिदिर साबायखर बिथांमोना जोंनि थाखाय मोनफ्रोमबो एपिसिनि थाखाय 2 लाख रां होगोन होननानै जिहेतु दिनै फोसावना गालांबाय नङाब्ला बिथांमोना एपिसि मोनसे बानायनायाव जिहेतु गोबां रां खरसा जायो दा बिथांमोननि बे रां खरसा जानायखौ जोंनो सुंस'ना होबाय अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम जोंनि उदालगुरि फार्मासिला रोजा रोजा साबायखर होबाय